जे हाग्रामाखौ खनसे नङा खननै नङा जोखोलै जोदावलाय फिउ जोहरबाय थेवब्लाबो बेयो बै सैमाफ्रा बिगोमाजों गाज्रि मावनायनि बुजानानै खायां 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 होननानै थांसै ओमफ्राय उनाव लान्जाय फेग्रब फेग्रब फैफिनसै बे आखलखौ बियो लाफिनगोन होननानै आं बुंदों बेखौनो खालामबाय बियो दिनैहाय XNDF बिर रिमोनलांखौ पुलिसा खाबाय दा मानो खादों होनोब्ला ससियेल मिडियायाव सेकारुआ लाइभ देखायनानै दम होनायनि थाखाय जोंनि बर'खौ खाबाय थिग আছে बे गावनि गोरोन्थिनि थाखाय खाजाबाय बेखौ आं मानिबाय दे नाथाय आदिबासिफ्रा आखायाव खार बोरला थिर लानानै जोंनि बर'फोरखौ दम होगासिनो बिसोरखौ दासिमावलागै साबेसे हमखो गैया सासेबो हमाखै मानि थाखाय सिङाव मा दं आरो जोंनि बर'नि माखासे आफादफ्रा मा मावदों गुबुन हारिजोंबा दिनै खुगा बेखेवनो हायाखै दाखालै एसटिनि बेलायाव बिजुलि बर' सिस्टारखौ बिटिसिनि सासे दैदेनगिरिखौ सानस्लाबनो हायैयाव फंनैसो अश्लील भाषा बाहायनायावनो नंखाय बांखाय ल' लेभेलनि सासे मानसिखौनो एक्सन लाबाय केस होबाय दिनै बैफोर आफादफोरा बर'फोरखौ दिनै आदिबासिफ्रा थिर बोरला लानानै दम होगासिनो दं बेसोरखौबोथ' दिनै केस होनो हायोना जोंनि बर'नि आफादफ्रा मानो होआखै बर'जों बर'बा बिराद दुगाना नोंसोरो फिसा फिसा दायफोरावनो केस होलायनाय दिनै गुबुन हारिखौ मानो खोमोनदोंसेबो सोमावनो हायाखै मानो हायाखै दिनै XNDF बिर रिमोनलांखौ सेकारुआ देखायनायनि थाखाय पुलिसा खाबाय बे सेन्टिमेन्टआ जों बर'नि फिसा हिसाबै थाखागोन जोंनि बर' मानसि थैदों जोंनि बर' मानसिखौ गाग्लोबदों बेफोरबायदि सम बोथोर सिटुएसनखौ नायनानै जातिखौ फोथांना लाखिनोब्ला दम होनोबो गोनांथि दं जाहाथे जोंनि बर' सुबुंफोरखौ बर' जातिफोरखौ भबिष्यतआवबो नाख्रेबनो हाया दाउ अमा बोरमाफोर बायदि बुथारनो हाया दिनै जों मा नुनो मोनदों जोंनि बर'खौ सेकारुआ देखायनायावनो एरेस्ट खालामबाय नाथाय सावथालफ्रा अपेनलि थिर बोरला लानानै बर'खौ दम होगासिनो थेवब्लाबो दासिमबो बिसोरखौ सासेबो मानो हमनो हायाखै बिटिसि सोरखार आरो पुलिस प्रशासना थिग थायोमोनब्ला एटेनसन थायोमोनब्ला बिदि जानाय नङामोन दिनैनि तारिखाव आदिबासिफोरखौ मानो दिनैसिमबो सासेखौबो एरेस्ट खालामनो हायाखै बे टटेलि गभर्नमेन्ट आरो पुलिस प्रशासननि फेलियर आरो प्रशासना रायजो राजानि निदान खैफोदाव निरापत्ता होआबालासिनो गुबुन लामायावसो बेस्थ थायोब्ला गुबुन धान्दायावसो बांसिन गोसो होयोब्ला आं मा बुंनो सानदों नोंथांमोना बुजिखादों जानांगौ गाज्रि लामायावसो बांसिन धान्दा होयोब्ला दिनै जों पुलिस प्रशासनखौ नुनो मोनगासिनो दं बिथांमोना बांसिन भागानो गाज्रि लामाजों थांगासिनो आरो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ जाथायखौ लानानै जा खामानि मावगासिनो दं टटेलि फैबाय थानाय आसाम बिधानसभा इलेक्शननि थाखाय भट बेंक बुरखायहैनाय बायदि राजनिति खालामनाय बायदिसो जों नुहुरो आरोना कारना बेनो बर'खौ हमनानै गुबुन जातिखौ मानो हगारखो रुवा दानखावनांगौ जों एखे खोथा गैया खेबसेनो साब्रैसो टप स्ट्रक डेन्जार खाने आखाइ फारनै फारनैयावमोन स्लिंल' थांखागोन ड्रागनसोखा नै सिफुङाबो ड्रागन जोनोखा बेजों होजानो जलांजोबखागोन नांगौबा लांफै हायार बाबा नै बे दानखावग्रा
दंबावसो आरो नैबे जाहैबाय बे ओरै बुरख्लाबग्रा आरोखि बुरखाबग्रा बेयो ओरै मोखांफ्राव हायगा बायनानै लाजोबनानै दंखायो मोनथिखागौ नालाय जोङो माब्लाबा मोनसे जागोन होननानै बेखायनो बेफोरखौ रेडि थाखायो जोंनाव दा दंबावोसो नै उन सिगां ओरै जावग्रा ओरै होग्रा खाथिर बाथिर गैया बाबा ट्रेनिं येस नै ट्रेनिंआ खोथा गैया बेखौ हिनजावनो डेन्जारखा सियो दाफैलाबायखा आरोखि मा होनदों रोंखाबाय दा नों सिबनो डेन्जार डेन्जार खोथा गैया दंखायो बेखौ दानखावनो खुबैनोबो हाबाय बिजों एखेबारे सिदानो ओरै सिबनानै थांलुब दानखावनो मोजां ओमफ्राय बेखौ खुरख्लाबनो लाफाजोबखा दाना बिदिखौ आंनाव थाजोबखायो सबानो बेफोरजों होजानांगौबा आल्लाह उदैसिम जाखायो आंनि बेखासिनोखा थिखांग'नोनो हाया ओइ खाथियाव दाफै बाबा जोंखादों बारा दिन्थिजानाय नङालै बेफोरखौ बायनानै ला बेफोरखौ खामानि होयो माब्लाबा